खुलुमबाय स्टोरियाव आं आमिना सरगियारि पाकिस्तानाव मोनसे दुखुनांथाव जाथाय बमा बेफ्रुनायनि जाउनाव सा 50 सुबुंनि जिउ खहा आरो 200 सुबुङा गोब्राब जोखोम जादों 4 मार्च खालारखालि पाकिस्ताननि पेशवाराव गंसे मस्जिदाव हरखाबै बम बेफ्रुयो बे बम बेफ्रुनाय जाथायाव सा 50 सुबुङा जिउ खहा जायो आरो 200 सासो सुबुङा जखम जानांगौ जायो मोनथिनाय बायदिब्ला बे बमाखौ इस्लामिस्ट मिलिटेन्ट जिहादिस्ट ग्रुपआ बेफ्रुहोदों होननानै खौरां मोनदों